फैगोन समाव जों हाग्रामा महिलारि सारखौनो भट होला मानोना हाग्रामा महिलारि सारा जुदि जेनोब्ला माने गामोन देरहानानै जुदि फैयोब्लाबो बे मालाबाबो सिब जाया आरो सरकार दानो हाया जायनि जाहोनाव फैगोन पसिसाव जेरैखि जाया प्रमद बर'आनो जे सिब जाबावगोन नैथि खेबनि थाखाय बेखौ दिनै जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा मिन्थिनायखाय बिथांमोना आद्रि खालायनो सानाखै बे समस्तिखौ एपिपिएल हिसाबैथ' बहुद खामानि मावबाय मानोना जोङो लामा मावगासिनो दङ जोंनि सरकारा आरो बेबायदिनो गोबां माने बिल्डिं सिल्डिंफोरखौ लुगासिनो दङ बिसिडिसि अफिसफोर लुगासिनो दं नलेज फेस्टिभेल लुगासिनो दङ दा बेबायदिनो गोबां माने आङो मा होनदों बुंथ्र'नो हाया माने गोबां खामानिफोरा सोलिगासिनो दं आरो नंखाय सानोबा नोंथांमोना बिसमुरिनि साहा थां मोनसे समाव बिसमुरिनि साहा मोनसेबो लामाफ्रा थिग नङामोन नाथाय दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो गुथि लामाफ्रा जादों जों गुडविलनि थ्रु जों खामानि मावदों आसामनिफ्राय जोंहा एमएलए नि थ्रु बिराद गोलाव गोलाव खामानिफोरा जादों आरो बिथांमोना बेखौनो बुंनो नागिराखै आरो दिनै नैबे सरलपारा टु बिसमुरि टु सरलपारा लामायाबो नै जोंनि सरकारनि दिनाव जाबाय आरो बेबो नै मावनो थांगासिनो साननैसोनि उनाव नै जोंना मिसिंफोरा फैबाय अलरेडि जाबाय साननैसोनि उनाव बे खामानिया मावफुंजागोन दा बेबायदिनो गोबां जोंनि गेजेराव खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोनदों आरो बेहाय मा होनदों खुनु प्रमद बर' सारा नैबेहाय जे हाग्रामा सारा दङ बे हिसाबै बिथाङा डिनाय खालायाखै मानोना जिखिनि माबायाव एमसिएलए समस्तियाव जि माबा स्किमफोरखौ राननानै हरदों एखेयैनो जोंनोबो राननानै हरदों आरो बेबायदिनो जोंनि पार्टिफ्रा बे खामानिफोरखौ मावबाय थादों आरो बेबायदिनो इमप्लिमेन्टेसना जाबाय थादों दा ओंखायनो आं सानो दिनैनि दिनाव जोङो खुनु माने बुंनो हाया जे दिनै प्रमद बर'आ बेहाय जेबो खामानि मावाखै खुनु पइन्ट बुंनो हाया मानोना दिनै प्रमद बर' सारा खामानि मावनायनि थाखायनो गुथि बिथांमोननि रायजो राजाफ्राबो नुदों आरो बिथांमोना बयबो गोसो सोलायदों आरो बुंसोलायदों बिथांमोनाबो बुंदों जे फैगोन समाव जों हाग्रामा महिलारि सारखौनो भट होला मानोना हाग्रामा महिलारि सारा जुदि जेनोब्ला माने गामोन देरहानानै जुदि फैयोब्लाबो बे मालाबाबो सिब जाया आरो सरकार दानो हाया बे खोथाखौ बिथांमोनाबो दिनै स्पष्ट मिथिदों जायनि जाहोनाव फैगोन पसिसाव जेरैखि जाया प्रमद बर'आनो जे सिब जाबावगोन नैथि खेबनि थाखाय बेखौ दिनै जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा मिन्थिनायखाय बिथांमोना आद्रि खालायनो सानाखै बे समस्तिखौ बेनिखायनो बिथांमोननि जायफ्रा सापर्टारफोर बिथांमोननि मानसिफ्राबो जोंनो बिथांमोना भट होनो थाखाय सिङाव जोंजों गोबां बेबायदि सावरायलायनानै जोंजों थिग जानानै थानायखौ आङो नोंथांनो दिनै एसे फोरमायना होबाय जिहेतु बेखौ जों खोन्थानो मोनामोन जिहेतु बेखौ मिन्थिब्ला हाग्रामा महिलारिया सुलु लानो हागौ हाग्रामा महिलारि सारा खिन्थु बेबायदिबो बिथांनि मानसिफ्रा दिनै जोंनो भट होनो नागिरलायनाय व्यक्तिफोरा दिनै बिथांमोननिफ्राय गोबां दंसै ओंखायनो आं सानो जे फैगोन समाव जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जों देरहादोंब्लाबो बिथांखौ जोङो खुनु अखमान खालायनाय नङा मर्यादायै दोनबाय थागोन जोंनि सासे बे नेता जोंनि समस्तिनि बिथाङा जेननानै थांब्लाबो जों बेखौ सनमान होगोन रेसपेक्ट होगोन आरो बे सनमाना बिथाङा थांनानै थाजासिम जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जेब्लायबो सनमान होगोन नाथाय बे भट खेत्रआव नङा इलेक्सन खेत्रआव नङा मानसि हिसाबै बिथांखौ सनमान होगोन रेसपेक्ट होगोन नाथाय देरहानांगौनि खेत्रआव नङा बिथांखौ फेजेननांगौनि खेत्रआवसो जोंनि रायजो राजाया खामानि मावगोन